खुलुमबाय रायजोफोर गुड इभिनिं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय जों दा थांगासिनो खाग्राबारियाव मोनसे इन्टारनेशनेल भलिबल खेला नायनो आरोना जोबोद गोसोमोन बेयाव भलिबल खेला नायनो दिनै फार्स्ट टाइम खेबसे थांनाय आरोना ओमफ्राय जोंना टाइमासो सिगांसो जाखोना उनसो जाखो मिथिया आरोना खेलाखौ खैथा बाजायाव होयो मिथिया जिखुनु थांबासो मिथिसिगोन दा थांबासो मिथिसिगोन आरोना मोनानिफ्राय होयो होनाय खोनादों थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांगासिनो नोंथांमोननो जोंजों लोगोसे आरोना थ' लेट्स गो थांगासिनो जों नै जों दा नै सुक्लाय पार्क खाथियाव दङ आरोना ओमफ्राय दा थांगासिनो नै डाइरेक्ट मोनहैबा नोंथांमोननो देखायनोसै थ' लामा ससेयाव बानायबाय थाला आरोना दा नै मानो होनबा पिकनिक जानाय गारिफ्राबो गोबां फैबाय थादों आजका थारमाने हेलमेट लायालासिनो ब्लगबो बानायबाय थानाय आजका बा एसे तिरकालि थांनो गोनां जायो आरोना थ' बेनिखायनो आं डाइरेक्ट मोनहैबा खालामखानोसै आरोना थ' बाय थादो रायजोफोरनि बे दा 20 अल इन्डिया अन्थाइगोरा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिप जादों आरोना बेयो जाबाय माबायाव खाग्राबारियाव जादों जोङो नोंथांमोननो फाइनाल राउन्डखौ देखायगोन आरो डाइरेक्ट ना অতিথি হিচাপে আমি আমন্ত্রণ কৰিছো আমাৰ ভেৰকা आरोनाई फाली एक ट्रेडिशनल अतायर एक ट्रेडिशनल स्कार्फ है जिसे हमें हमारे बोडो महिलाओं खुद अपने हाथों से बनाता है हेलो हेलो बे समाव एक समय मैं वेलकाम करिब बिचारिছো आमार सिबर टीम आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्डर टीम সকলকো আমি এখন আরনায়ৰে আদৰণিছো ধন্যবাদ থাকিল সকললৈ থ্যাংক ইউ সো মাচ ফর রিসিভিং আওয়ার আরনাই in the name of best player of the tournament. So let us welcome Mr. Abdul Baten with the Arnai again. Mantap. रायजोफोर दासिम फैथ'नाय न'आव जोबोद गोजांदोंमोन ओमफ्राय थान्दानि थाखायनो आङो भिडिअखौ मोजां लाजोबदिया नोंथांमोना जेखिनि नुदों बेखिनियानो आरोना थान्दामोन थ' सोरबा सोरबि उन्दुबायनो खोमा आं ओंखाम जानो थाखाय रायजोफोरनिया जि बरानि दाउ बेदरजों संना दोनदोंमोनलाय हर गेजेरावबाबो दाउ बेदरजों ओंखाम जासिगोन आं दिनै रायजोफोर मा दाउखौ बुथारखो मिथिया दाउ बेदर बरियानो संना दोनदो जानोसै थ' उन्दुनोसै मा दाउखौ बुथारखोलै दा दंबावोमोन बेदरा दोनदोंमोन थारमाने मैया आलासि फैदोंमोन आरोना जोंहा ओमफ्राय दा बे आलासि फैनायाव दाउला दाउ खासि माने बुथारदोंमोन आराय केजि जानाय ओमफ्राय बे बेदरखौ बाहाय दोनदोंमोननो दा बेखौनो बुथारदोंमोन थ' जानोसै उन्दुनोसै